sini umanam division assistant secretary yang tongo sini jirene division tamje omhai boyso ishor bumtui khlai silia omhai boyso buma bufabai tunglo lokhe tongnani buma bukhani maya sawai bongni hamjak mungdunani omhai jarawa belai khari susu जों जे नुखा जे नरक मीडिया नि बिसिंतै जों नुखा बनि बागै आं विशेषकै मीडिया नि चिनि ताखुक जों बेलाय हामबाय मारवा हाया हंकाय जों मीडिया जुदि ग्रै हंकाय अ बर' रखनो अमहाय जे सुग्यांजा जों हाय पारा बिसिं लाय दंनाय बर' अमहाय केना जों सियां लाय दंखामो सुबानान मुसुखना हातंखना जों सुबालाय मानला खामो बने बागने जों जे मीडिया नि बिसिंतै नुबाय जे अबहाय चराय अमहाय बयस बुमा बुफावै करवै मुथुजाकनानि जराव बुमा बुफाबाय गोबागै थुनानि जराव हारि सुसु खलायै बुमा बुफाजों बेफोरखौ थिनि खालामखा फेवा साइमेयाव गायथ हायति सत्ताम खायसि सिया बने बागने जों तिनि मीडिया रंग माध्यम में ब्लेच बरो जे जन वान टू लाये हताक मियानि सालाता फायदि जों थाङै नायलेनो जों अ जागा थाङै नायै बरकबा जे मानसा जों अर बुइहाय गोनाङै फैमेनिया जों अ जागावा चिनि बारानो रनानि फैमा बुया फेबा जों जे मानसा चिनि खाबाय खा हामबाय खा कुवारबाय जों जे मानसा चिनि सुबानानि जों फैमेनिसे जों अ जागावा बनिसे ताइबु करिबु तंखना बनिसे ताइबु सुगियाबु तंखना बनिसे ताइबु बिपद नै खलाय तंनाय ताइबु तंखना फेबा अबजा अबहायरा मीडिया चिनि फोकास खैया मुजे बनि बगे मीडिया रंनि चिनि जतम बिदिना जों अ जागा जे मानसा सुबाना फैमेनि अ जागा जों साइमानो खनागा जों लामाव बा जों मीडिया रक्तै नुखा बर' गोबां किसे मिसा सुबालाय दङ फेबा जों सुबा माने हेता किसे बुनि हायखि जुदाखि जों मा सुबालायखा जों वान सुक माने 3 दक पाइ फैना हनाय केले जों अर सैमा चिनि खाथुसा एमएलए बिसोरखौ बिनि बिसोरनिफ्राय जों 3 फै नि खानाका ओमफ्राय जों टारगेट मोन 3 दंने फेबा जों 3 दक नसाय अबो नु खंनो कासे सामु अ जागा जों माइरं किसा फिल्टर गला हायके सिंटेक्स शेयर बा फेन्डक अबो हायके जों जे मानसा दल मिलुइ जों अर जे मानसा जा जे मुसुम माने सुबालायखा बने बागे आं तिनि अबो खयने मुसुनाय जे अ खुंनि बर' हायके बिनि ताखु गोबां सबलि दंमार जुमांनि थिना अबो खुंनि दंनाय जों अर जे मानसा चिनि खाका हामबाय सो मानो नरक शिकार खायदे नरक यासा जादे जों जे मानसा चिनि सो मानो नरक यासागे खाकु खाबाय यासागे नारि बने बागे जे जों मानमानि सो माने अबो नरक बखाबाय संकष्ट खालायै काइथर हाके नरक जार बिसास खामे ननि मताय ईश्वर काइथर जेखुनु जागा नरक सुरिदे जों अम हायकेना सारा तिरपुराव अम हाय जुगिया कलाय दंनाय मासे मांनि कलाय दंनाय जत्त जों तिप्रा साराव जतन खाकवारबाय खाका हामबाय सुबावै जों जत्त जागाना ताइबो बर'रखनो जों हेल्प खायमानो दिनै नरकनि तिनि बांगयो नरक सुरिदे सानदे ताइ अम हायके सारा तिरपुराव जेखुनु बरफ जेखुनु एरियाव कलाय दं हांखाय नरक मीडिया नि बिसिंतै नरक फोकास कलाय दं हांखाय खाकवा खाकाहाम चिनि बरफ ताबुबो तंखो ताबुबो चिनि खाकाहाम तंनाय रक बा खाकवा तंनाय रक जोंर ताबुबो तंखो ते कैसा नर परिचय जे चिनि समर बा गोबां मा जागा जों माइखै गोबां मा जागा सुबाय दं अबा हायके दिनैबो ब जागाव बनिजिना जोंनो खाना होनो खोनाबाय बनिजिना बिनि जे चुक्तै बबो जागाव चिनि दानखाय बनां कुइला परिचय बेदाले बनि बगे आं अबनो फैनाय जे मानसा सुबामु नरक खाबाय सुबादे ताइबो मान खांखाय ताइबो बिपद खांखाय बा नेक्स्ट नों ताइबो सामु खांखाय जों नरकनो जे मानसा सुबानाय बनि बिसिंतै जों गोबां मान खानाका जे असराय रकने भबिष्यत असराय रकने भबिष्यत तामु खायनो होनै बोसोर जरा गोबां बर' तो कक लायका बोसोर जरा नरक गार्जेन में कक खालगा जों अबो फायनो नरक बासुइ कक सालायनाय बनि बगे जे मानसा एस एन पार्टी आईपीएफ नि एजीएस नै हेके आंगरनि बीएससी चेयरमैन नै
구문으로가 government school 동고 যদি 만자 한게 알아봐 보면 무슨 것도 돼 이만에 help 하면 아바 하죠 좀 말려냐 봉니 버비셔 꾸네 디너 하미야 땅튼 가하무이 땅튼 어런은 미시가 안 되는 어런 거네 비니 어런 비니 마마서 비니 수수 정 약간 방동문이 버르면 미신 뛰고 제가 버러라 help 하면 너라 참고 태반아 거의 버럭니 버비셔도 참고는 것도 너라 그냥 꼭 그대로 어버 버러라 칵 와르바 칵 한번 쇼는 하는 하는 마가랑만 하는 하는 딱 키비자데 피아버 어버 봉니 버비셔 봉니 티는 거 얼어 거터나 탄거니 봉니 참고 태바자 큰거니 angmong ni tau kasari ang kisa pak samne skna kambai japat ti probashina packaging bukung barana mong place ang college diploma satung ready ang kisa kasal